खारौ खान्दाय खारौ खान्दायनि मा होनो बेखौ खारौ खान्दायनि बेगर ओमफ्राय बेखौ मा बानायगोन हो ए आं मिथिफेरामोनलै सयथिबो दिनैसो फार्स्ट टाइम मिथिबावबाय आङो दिंदिया खारौ खान्दायनि फिथाइनो ओमफ्राय नैबे खारौ खान्दायनि बेगरनो बेजों मेडिसिन खालामो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम मिथिदों आरोना ओंखायनो नायदों दायो आं आउस प्लास सार्भे खालामनो फैदों आरोना दा कानिपुर भिलेजाव दंफैयो मोनसे न'खराव दंफैयो आरो सासे बेनिफिसियारिनि न'आव स' बिस्रा बेखौ फानगोन जाहैदों बेंगलाव फानहरगोननो नोंसिनिख्रुइ आं बांसिन मिथियोब्रा गामिखौ मिथिदों नोंसोर दे नोंसिनि एरियाखौल' मिथियो आं गासिखौबो मिथिसिनो दासिनो जोंना बे ट्रेनिङाव जाबा होनलायो औ माने गामिफोर मिथिनो लुबैयोबा माने जोंनावसो सोंनांगौ जाहैदों आरोना ट्रेनिं जाबा बे डाइलगखौ मारिबाय थायो बिसिनावनो दे सेर लाबोदो लिजारु लामायानो गैला नै माइ दुब्लि गेजेरजोंसो थांनांगौ जाबाय हाब्रु जाजोब्बायलै सयथिबो आलिया गोराखैसो